Good morning लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव फुंजानि मोनसे रादाब लाना फैदों एकदमबारे मोनसे टप मोनसे आपडेट्स आङो थारमाने मैयासो मोनसे भिडिअ होदोंमोन नालाय बे चेनेलावनो जे आङो कुसगाव ब्लक बिपिएफ नि आन्दारावहाय माखासे गुबुन जातिनि सुबुंफ्रा एबा गुबुन हारि माहारिफ्रा दिनै माने बिपिएफ आवहाय माने जयनिं जानाय बे मोनसे भिडिअखौ आं होदोंमोन दा बे होनायावहाय सासे नामखौथ' आं मोनथिया बिथाङा बबेनि आइ डोन्ट नो खिन्थु बिथाङा दिनै मोनसे बाथ्रा फोरमायहरदों माने बे बाथ्राया जुदि रियेलिटि दं आरो ना गैमारा बेखौ जोङो मिथिनो मोनगोन बिथाङा होनदों जे खाम्फा बरगयारी सारजों दिनै 2000 मानसिफ्रा दिनै जयेन जाफागोन होनना बुंदों खाम्फा बरगयारी सारा जेब्लानाखि इउपिपिएल आव जयेन जागोन अब्ला खाम्फा बरगयारी सारजों माने 2000 सुबुङा माने इउपिपिएल आव जयेन जाफागोन होननानै बिथाङा फोरमायदों आं स्क्रिनाव होनानै होगोन कमेन्टखौ नोंथांमोना नायबानो जाबाय आरोखि थारमाने बिदिनो जाहोन नामा आंबो मोनसे फिल खालामदों आरोना जेन'बा दा खाम्फा बरगयारी सारा रिजार्भेसन होनाय लोगो लोगो दिनै सानफा साफा माखासे सेन्ट्रेलनि दैदेनगिरिफ्रा जेनेबा बिपिएफखौ नागारबाय ओमफ्राय सोरबा प्राइमारिनि सोरबा डिस्ट्रिक्टनि सोरबा इयुथ्सनि बिबानगिरिफ्रा दिनै माने नागारगासिनो दं आरोखि आरो फुलि मोनथिनो मोननाय बायदिबा बेथ' जाखागोनखा माने चन्दन ब्रह्मआ जेरै 3,000निबो बांसिन मानसिफोरखौ लानानै दिनै इउपिपिएल आव जब्रानो जादोंमोन थिग बिदिनो अब्ला होनबालाय माने खाम्फा बरगयारी साराबो 2000 होननाया 2000 लानानै जामारगोन नामा थारमाने बेनिफ्राय जों फिल खालामनो हायो कि बिपिएफ हान्जायावबो माने खाम्फा बरगयारी सारखौ बिराद मानसिफ्रा मोजां मोनमारो आरो बै बिथांमोना दिनै बिपिएफ आवहाय माने खाम्फा बरगयारी सारखौ मोजां मोनो बिथांमोना खाम्फा बरगयारी सारानो जुदि पार्टियाव गैलाब्ला बिथांमोनाबो अब्ला निस्सय जों फिल खालामनो हायो बा मोनदांनो हायो कि अब्ला खाम्फा बरगयारी सारखौ मोजां मोनग्रा बै सुबुंफ्रा गासिबो गुगाबोजोबगोन आरो गुगानानै खाम्फा बरगयारी सारजों माने खामानि मावनायाव बिथांमोना लोगो लोब्बा लाफानानै खाम्फा बरगयारी सारखौ मदद होगोन आरोखि बिथांमोना जों दा बेखौ मोनदांनो हादों आरो जुदि बिथां बुंनाया जुदि जेनुइन दंबा रियेलिटि दङब्ला बिथाङा जुदि जि कमेन्टखौ बुंहरदों बे कमेन्टआ जुदि सैथो दंब्ला बिथाङाबो सासे जों होनदों बिथाङा नङा होमबा जों गासै 2000 सुबुङा माने इउपिपिएल आव जयेन जागोन होनना बुंदों उफाय गैया पलिटिक्स होननानै बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों आरोखि थारमाने होमबा बिनिफ्राय फिल खालामनो हायो कि थारैनो नंमारगौ अब्लाना फैबाय थानाय जेनोखि बिटिसि इलेक्सनावहाय हाग्रामा महिलारी सारा मोनसे बाथ्रा होनदोंमोन एप्रिलनि 9 तारिख ना 10 तारिखआवहाय प्रमद बर'नि पास नांनायनि दिन होननानै मोनसे बाथ्रा बुंदोंमोन दा एप्रिलनि अब्ला 9-10 तारिखहालागै मा होमबा हाग्रामा महिलारी सारा गावसोर उल्था जासिगोन नामा खारन एप्रिलनि जुदि 9 तारिखनि सिगां जुदि मोजां जुदि मेगनाव गोनां मानसिफ्रानो माने गोरों माने बुजिनां लिडारफ्रानो जुदि हाग्रामा महिलारी सारखौ दुखु मोननानै जुदि पार्टिनिफ्राय ओंखारनानै जुदि गुबुन राजखान्थि हान्जायाव हाबोबा बिजेपि आरो इउपिपिएल आव हाबोब्ला अब्ला बोरैथो जागोन नङा होमबा अब्ला टटेलि मा जानोसै बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गोदान जाजोबसै बा टटेलि जुदि गोदान जाजोबोब्ला उसुबिदा मोनगोन नङा होमबा बिथांमोनाबो आगसियाव जागोन खामानिफोरखौ मावनो जेरैबायदि गोसो गोरबोआव बिसास लानानै खामानि मावनांगौमोन बेफोरबायदि बिसास लानानै खामानि मावनो हानाय बे स्ट्रेंथआ थाहैनाय नङा बे मोनसे फिल खालामनो हादों आरोखि दा जुदि बाथ्राया जुदि सैथोमारब्ला गमामा जुदि खाम्फा बरगयारी सारजों 2000 जुदि मानसिफ्रा जुदि माने इउपिपिएल आव जब्रान जामारोब्लाथ' दा जोङो नायनोसै 7 तारिखनि उनावहाय जोंना माने खाम्फा बरगयारी सारा जयेन जागोन होननानै दिनै निउस मिडिया जेरावबो गोसारजोबखाबाय मिन्थिखाबाय हयथ' इसिङारि माखासे सुबुंनिफ्राय बे दा माने मिथिनो मोनदों आरोखि दा ओंखायनो जानो हागौ आरो जाखायो बे एकदमबारे स्वाभाबिकखा जेन'बा नोङो खाम्फा बरगयारी सारजोंबो मानसि गेना बुंनो हाया बिनि आफाङाव बेखौ मोजां मोनग्रा बेनि बेकग्राउन्डआव मोजां मोनग्रा सेन्ट्रेल दैदेनगिरि डिस्ट्रिक्ट दैदेनगिरि ब्लकनि दैदेनगिरि माने प्राइमारि दैदेनगिरि आरो लोगोसे रायजो राजाफोर बिथांमोनाथ' थाखायोना नङा होमबा इसिबां गोबावनो बियो डिपुटि चिफ जानानै खामानि मावबोबाय नालाय दा बेजोंबोथ' नों मानसिया थाखागोनखा बे एकदमबारे स्वाभाबिकखा आरोखि थ' गतिके बेखौ नोङो जेनेबा दिनै क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरिसिमाव खाम्फा बरगयारी सारखौ सोर मोजां मोनो बिथांखौ सोर सापर्ट दं बिथांमोना गासैबो मा जागोन बिसोरो खाम्फा बरगयारी सारखौ मदद होनो थाखाय बिथांमोनाबो इउपिपिएल आव जयेन जाजोबखागोन बे एकदमबारे रोखा बाथ्राखा आरो जुदि बिथाङा जुदि जयेन जामारोब्ला बेखौ माने आं बुंनाय नाङा नोंथांमोनाबो बुंनाय नाङा बे उननि समावनो बे जोंबो गासिबो जों नुलांजोबखागोन मानोना बेयो मोनसे जाय बिथांमोना पलिटिक्सखौहाय मोजां पलिटिक्स लानानै गेलेलायनो हायो बिथांमोनानो बेफोरबायदिखौ बुजिलायनो हायो आरोखि दा गतिके दिनै खाम्फा बरगयारी साराबो माने मोजां दिनै समाजाव बिहोमा होबोनाय दैदेनगिरि दिनै नोंथांमोना मोनसे नुबाय थादोंखि माखासे दिनै खाम्फा बरगयारी सारा
माने पार्टीनिफ्राय रिजाइन होनाय लोगो लोगो माखासे बिपिएफनि सोरबा गाहाय लेभेलनि दैदेनगिरिफ्रा खाम्फा बरगयारिखौ गोबां गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंहांनो लादों। बेथ' बे मोनसे पलिटिक्सनि गियान जानो नाङा आरोखि बे एकदमबारे अबा बेफोरबायदि माने पार्टियाव सोर थागोन दुखुनांथाव जायोना मानो बेफोरबायदि गियानखौ लानो नांगौ बेखौ माने गोजौ लेभेलनि दैदेनगिरिफ्रा बादा होनांगौ आरोखि। दिनै बियो जुदि दिनै बियो पार्टिनिफ्राय जुदि इउपिपिएल बानाय लोगो लोगोनो बै पार्टियाव थानाय मानसिफ्रा बेखौ गाज्रि गाज्रि बिगा बखिनांगौ बेथ' नङाना बेथ' बोरै गुन जाथावगौलाय होमब्ला मालाबा जुदि गमामा जुदि पार्टिनि सिबारो हारामा महिलारि सारानो गुगारना फैलायबायनो बिजेपिआव हाबबायनो कंग्रेसआव हाबबायनो बा इउपिपिएल हाबबायनो अब्ला मा बुंगोन होमबा बेखौबो होख्लायसैलाय आरोखि ना गाज्रि गाज्रि बिचाला बिदिनखा मादिखा होननानै मा सोलोङो बिदिखौ जेनेबा एसे लासिं सिं जायो उसुबिदा जायो मानसिखौ सनमान होनो सोलों मानसिखौ मानसि बायदि रेसपेक्ट होनो सोलों आरो दैदेनगिरिखौ दैदेनगिरि बायदि रेसपेक्ट होनो सोलों नोंथांमोना दैदेनगिरिनि अननायावसो दिनैसिम नोंथांमोना जेनेबा पार्टियाव थानानै एसे एनै थाइसे थाइनैबाबो रां खामायनो हाबाय सोरबा गारि गुराबो लाया नङा लानो हाबाय सोरबा एसे एनै फिसा फिसौ खामानि मावनानै माने इनकाम सर्सफोर बिजनेसफोर मावनानै माने सुबिदाखौ मोनबाय सोरबा बे जे बिनि आन्दारावनो थानानै सोरबाया दखान बेफार फालांगि होनो हाबाय सोरबाया फिसा मोनसे गारि बायनानै दैनि मोनसे इनकाम सर्स खालामनानै लानो हाबाय नङा होमबा सोरबा बिभिन्न मानसिफ्रा दिनै सोरबा लोमजा साजानिफ्राय रैखा मोनबाय सोरबा फरायनाय बिथिङाव माने रैखा मोनबाय माने गासिबो साइडआवनो गोबां मानसिफ्रा गोबां माने हेल्प मोनबाय दा अब्ला बेबायदि हेल्प मोनसेयावबो जे बे दैदेनगिरिया जुदि गुबुन राजखान्थिनि बारसनाय लोगो लोगो बेखौ जुदि गाज्रि बुंनांगौ गाज्रि मुं सावनांगौ बे आंनिबा माने गनायजाथाव नङा होननानै आं सानो आरोखि आरो जोङो बेफोरबायदि जालायोब्लानो माने जोंनि फिउचारनि पलिटिक्सआ गाज्रि जायो आरो सनमान होलायैनि खाथिरावनो दैदेनगिरिफ्राव दुखु मोनगोन दा दिनै नोंथांमोना हयथ' नुखाबाय बयबो फेसबुक पेजफ्राव होनाय जे हाग्रामा महिलारिनि जेनोखि माखासे पेजफोर दङना एबा बिपिएफनि आरो बिथांमोना दिनै खाम्फा बरगयारि सारखौ माखासे बाजि बाथ्राफोर बुंनाय ओमफ्राय माखासे मेम्स बानायनानै हगारनाय बे नोंथांमोना नुदों आरोखि ना सैमा बानायजानाय माबा बानायजानाय होननानै बेफोर बिराद गाज्रि लासिं सिं जेनेबा निन्दा होलायनानै सासे दैदेनगिरिखौ सनमान होनो रोङिया बिराद मोनसे भुल गोरोन्थि जादों आरोखि ओमफ्राय सोरबाया होनदों खाम्फा बरगयारिनि फिसालाफ्रानो खाम्फा बरगयारिखौ सेस खालामनानै गोबां मानसिफ्रा गोबां बाथ्रा फोरमायदों खिन्थु बे नङा बे दैदेनगिरिफोरनि आखुथाय जानो नाङा आरोखि सोरबाया फाग्ला नों पार्टिखौ बबेबा मोनसे सोलायोबा फैबा माबा जायो नामा जेराव जुदि स्कपआ जुदि मिलायाखिसैबा माबा मोनसे बेहा सिमां दंमोन ड्रिम्सफोर दंमोन जाय फकासफोर दंमोन बे फकासखौ बियो जुदि बै पार्टियाव थानानै मावफुंनो हायोब्ला थ' बेखौ बियो मोनसे गोदान पार्टियाव थाखानांगोन ना नङा होमबा आरो बेफोरबायदि पार्टियाव थानानै जों सुजुगबो होखानांगोन जों स्कप होनांगोन बेनो पलिटिक्स ना पलिटिक्सआ बेनो खारन पलिटिक्सआव थानानै जों समाजखौ सिबिनांगौ जों रायजो राजाफोरखौ अनसायनांगौ रायजो राजाफोरनि मोजां खालामनांगौ बिसोरना दा दिनै बेनिखायनो नोंथांमोनाबो नुगोन दिनै बाहाय खाम्फा बरगयारिजों अकल खाम्फा बरगयारिल' फैनाय नङा खाम्फा बरगयारिजों बिथांनि माने लानजायनि आफांनि बिथांखौ मोजां मोनग्रा मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जे दाथ' मोनबा जाबाय बे मोनबा डिस्ट्रिक्टआव खाम्फा बरगयारि सारजों माने खाथि सोमोन्दो थानाय दैदेनगिरिफ्रा गासिबो बारफाजोबगोन नोंथांमोना माने साननोनो हाथावनाय नङा अब्ला बे समाव मिन्थिसिगोन आरोखि जे होमबा बेजों बेसेबां मानसि दंमारोमोन मानो गैया जानो मानसिसोना बयहाबो फिल्ड दङ माने गावबागाव फिल्डनि मानसिफ्रा फिल्ड जेरै मोजां जेरै हारामा सारखौ मोजां मोनग्रा मानसिफ्रा दिनैसिमबो हारामाजों दङ नङा होमबा खाम्फा सारखौ मोजां मोनग्राया खाम्फा सारजों थागोन बिदिनो प्रमद सारखौ मोजां मोनग्राया प्रमद सारजों थागोन बिदि मानसि थायो आरोखि दा गथिखे बिथांमोनहाबो दिनै माने मोजां मोनो मोजां मोननानै दिनै खाम्फा बरगयारिजों फैगोन ना बे आरो दा ओंखायनो जानो हागौ बिथाङाबो सासे जाय बिथाङा दिनै आंनि भिडिअ कमेन्ट हरदों 2000 जन मानसिया खाम्फा बरगयारि सारजों इउपिपिएलआव जयेन जाफागोन उफाय गैला पलिटिक्स होननानै बिथाङा जे बुंहरदों बे बाथ्राखौ होननानै होनोसै बेखिनियानो आपडेटखौनो होदों थेंक इउ